गुड इभिनिं। लोगोफोर मैयानि दिनाव आङो भिडिअखौ लानानै फैनो हायासै माखासे जाहोननि थाखाय। लोगोफोर मैयानि दिनाव आं भिडिअ बनायनो आखायाव लाखाबायमोन, नाथाय आंहा मैयानि दिनाव एसे मबाइल हामा जानानै होबाय। आरो जि आं बनायो टुइन क्राफ्ट एप्स बेबो एसे प्रब्लेम होनानै होबाय। बिनिखायनो मैया गोबां नाजाब्लाबो ट्राइ खालामब्लाबो मैयानि दिनाव आं भिडिअखौ बनायनो हायासै। नायगिरि नोंथांमोन, मैयानि दिनाव गोबाङानो नेना थादोंमोन, नेनानैबो मोनासै, नायनो मोनासै। बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। मा होननो आरोना, मालाबा जों जिउ गोनां मानसियानो, साननो हनो गोरों मानसियानो मा समाव मा जायो। आरो बेथ' मबाइलसो, जोङो बेयावहाय माब्लाबाबो जिउ आरो भरसाखौ होनो हाया। मबाइल बुस्थु, बे इन्जिन बुस्थु, मा समाव मा जायो। लोगोफोर, माब्लाबा बिदिनो भिडिअखौ लाबोनो हाया जानानै थायो। माब्लाबा भिडिअ लाबोनो हायाब्ला मा जाखो बा नुनाय नंला नामा बेफोरबायदि साननानै गोसोखौ नार्भास दा खालाम। हानायमानि लाबोनो नाजायो। आरो आंनि उर्ला पुतला चेनेलखौ नायग्रा साफ्रोम मोजां मोनग्राफोरनि थाखाय आङो अरायबो खाफालनि लिरनाय भिडिअखौ लानानै फैबाय थागोन। दे बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि आरो माब्रै मोनखो लाइक कमेन्ट खालामहर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आयै, जों ट्रेन स्टेशनावथ' फैबाय, नाथाय जोङो बेनिफ्राय बबेयाव थांगोन? आंबो मिन्थिया बबेयाव जोबथाहैगोन जोंनि जिउ दिङाया। जों फैबाय थानाय ट्रेनाव गाखोगोन। बे ट्रेना अबेयाव जोबथाहैयो, अबेयाव थाबथाहैयो, बेयावनो जोंबो ओंखारगोन। बहा थांगोन बेखौ आंबो मिन्थिया। नोंनि आरो आंनि जिउआ ट्रेनफोर बायदिसो जाबाय, सान हर मेंनाय गैयै खारदिंबाय थानाय। ट्रेना खारै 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 जेराव थाबथाहैयो बेयावनो जोंबो थाबथाहैनोसै। आयै, आं थांनाय हराव मोनसे सिमां नुदों। सिमांनि खोथाखौ लानानै नों नार्भास जादों नामा? सिमांनि खोथाया नंखाय। सिमाङाव नांला बंसा नुयो। सिमांनि खोथाखौ लानानै माब्लाबाबो जिउआव माबा मोनसे जागोन बा माबा मोनसे मोनगोन बा माबा मोनसे बेफोरबायदि नुलांगोन दासान। सिमांनि बाथ्राया गासैबो नंखाय। सिमाङा सिमाङानोखा, बे माब्लाबाबो मोगथां जानो हाया। अब्लाबो आयै, आंनि जिउआव माब्लाबा सिमाङाबो मोगथां जायो। नाथाय बे बाराव आं जिबायदि सिमां नुदों, आफाखौसो नुदों। आफाखौ? नोंनि आफाखौ मा सिमां नुदों नों? आफायालायनो खाराव माराव जोंखौ नागिरबाय थादों, बेबायदि आं सिमां नुदों। नंखाय बे फिसा, गासैबो नंखाय। आं बुंदोंना, सिमाङा सिमांल'। सिमाङा दुखुसो होग्रा। सिमाङा माब्लाबाबो मोगथां जानो हाया। नोंनो साननानै नाय, नोंनि सिमाङा बोरै जाफुंनो हागौ? नोंनि नोमफायाथ' जेलावसो। माब्रै गबोगोन बियो? आरो बियो माब्रै जोंखौ नागिरनांगौ? जानांगौ बियो जेलाव सैसोनांनानै जोंखौ गोसोखांबाय थादों, बेनिखायनो नों सिमां नुदों। औ आयै, नै ट्रेनाबो सफैबायदां। जों जि ट्रेनाव गाखोनो नागिरदों, माथो मानसिफोरा हनै ट्रेनखौ नेसोबाय खाथियाव। थौदो जोंबो नेहैनोसै। आयै, दैजि आरो जोमैखौ गासैयावबो नागिरबाय, जेरावबो गैया। बेसेबां नागिरनो? बे बाराव बेयावल' नागिरनोसै। बे स्टेशनाव मोनबा मोनबाय, मोनाबा थाथोंसै आयै। बिसोरबा बबे खनायाव दङ, बोरै नागिरनानै मोनबावनो? बिसोरो सानसे समाव न'खौ गोसोखांनानै फैफिनोबा फैफिनबाय। नागिरा नङा, गोबां जायगायावनो नागिरबाय। आखायाव एसे एनै थाखा फैसा थानायाबो जोबस्रांजोब्बाय बिसोरखौ नागिरनानै। दा गैयाब्लालाय माथो खालामबावनो? बिसोरो खाथि खाला जायगायावनो दङब्ला सोरबा सासेबाबोथ' नुथारगौमोन बिसोरखौ। एथ' मानसिनाव सोंबाय जोङो, रावबो खोन्थानोनो रोङा। जानांगौ बिसोरो गोजान जायगायाव थांबाय। अब्लाबो र', बे टाइमाव गंसे ट्रेन फैयो। बे ट्रेनफोराव बोरैबा नुबाय बायनो हानाय, दसे नेथ'नोसै। आयै, जानांगौ ट्रेना बै प्लेट नम्बर 1आवसो फैगोन। बेयाव नङादां, माथो मानसिफ्रा हनै बिथिंसो थांजोबदों। औ, नंगौदां, माथो मानसिफ्रा बैथिंसो थांजोबदों। थौ जोंबो बैथिंनो थांनो। दा नङाबा ट्रेना सफैयोब्ला हास्लाबथारनाय नङा। आयै, हनै बिसोरखौ नाहरलाय, बे जोमै नङा आरो। हा? बोरो? हनै बे थाबायना थांनाया, बियो जोमै नङा आरो। नै, नङा माथो, नोंखागौ दा। हा, बेयावनो जिरायनानै दङमोनब्ला बिसोरो। आयु, नायसनथाराखै। नोंगौ, बेनो नोंगौ। जोमै बिहामजो? हा? अलंबार नों? जोमै, नोंखौ हाजार हाजार जायगायाव नागिरबाय, नाथाय नों बेयावसो। हाबाब बिहामजो,
नोंसोरखौ नागिर नागिर मेंबायमोन बेयावल'सो नागिरनो होननानै सानबायमोन नोंसोरखौ बेयाव लोगो मोनाब्ला जों थांफिनसिगौसोमोन हे गसाइ नोङो जोंखौ अनबाय हे गसाइ नोङो जोंखौ अनबाय थारैनो नोङो जोंनि नागिरनायखौ जोंनि खस्थ' खालामनायखौ नुहुरदों बिनिखायनो नोङो आंनि जोमै बिहामजोखौ दिनै लोगो मोनहोबाय आयै आं बुंखादोंमोन ना आफाखौ आं नागिरबाय थानाय नुदों होननानै फिसा सिमाङा माब्लाबा मोगथांबो जायो आं फोथायाखैमोन सिमाङादि मालाबा मोगथांबो जायो नाथाय सिमाङा सिमाङै थायो होननानैसो सानोमोन नाथाय दिनै नोंनि सिमाङा मोगथाङाव जाबाय हाबाब दैजि फिसा आं जेलाव थानानै नोंखौ नुयैया जोबोर गोबाव जाबायमोन नों माथो महरा बेलेग जानानै थाथारबाय दैजि फिसा नोंसोरखौ गोसोखांनानै आं जेला बेसेबां गाबोमोन दे बेयावलाय मानोथो रायलायबाय थानो आबै आरो बिहामजो फै नोंसोरखौनो जोङो न'आव लांफिनो नागिरबाय थादों बेयाव रायलायनानै मा मोनबावनो फै न'नि फारसे थांनोसै जोमै गंसे गोदान न'खर खुंनो थाखाय जेलनिफ्राय गबोनानै आं नोंखौ गोबां खाराव माराव नागिरदों नोंखौ मोननो हायाखैमोन दिनै नोंखौ सेराव मोननानै आं जोबोर गाबनोसो ओंखारदों अलम्बार नों जेलनिफ्राय गगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन आरो नों माबोरै गखो इसोरनि अननाय बेफोर गासैबो इसोरनि अननाय आं उनाव नोंनो खोन्थागोन आबै हो दैजि आरे बे दैजि फिसाया बहा थांखो नोंसोर रायज्लाय आबै फिसाखौ आं दङ जोमै मा जाखो अलम्बार आंनि गोरोन्थिनि थाखायनो आंनि स्वभाब गाज्रिनि थाखायनो गासैबो जोबस्रांलांबाय गासैबो जोमै हौवा हिन्जावनि गेजेराव हिन्जावा बांसिन हौवाया खमसे नङा नोंनि माखासे गाज्रि जानायाबो आंनि थाखायनो जादों जेराव नों हास्थायनायफोरखौ आं जाफुंहोनो हायामोन नों नागिरनायफोरखौ नों लुबैनायफोरखौ आं होआमोन जेराव नोङो माखासे मावथावै हाबाफोरखौबो मावोमोन जोमै दिनैनिफ्राय ना नोंनि बारादाय ना आंनि बारादाय ना नोंनि खम आंनि खम बिदि जेबो गैला दिनैनिफ्राय जों सानैजों मोनसे गोदान सिमां सुजुनो आरो नों जेबो दा बुंसै आं जेलनिफ्राय गबोबाय नोंसोरखौ लोगो मोनबाय गसाइखौ थेंक इउ होनो दा नोंसोरखौ लानानै आङो रुजु रुमु न'खौ दानो सानो नोंसोरखौ लानानै थांनोसै थौदो अलम्बार आं गामियाव थांफिनला आं न'आव थांफिनला मानो जों बिमा आरो फिसाखौ गामिनि गासैबो मानसिफ्रानो मुगैहाबबाय जोंखौ रावबो नायनो मोजां मोनला जोंखौ रावबो सैला आरो न'खरनि मानसिफोराबो आंजों रायज्लायखाला सोरांस्रिमोनाबो गोबां मुगैहाबबाय आंखौ आं गामिनि मानसिफोरनि सासेनिबो लाइकनि मानसि नंला बिनिखायनो आङो गामियाव थांनानै बै आलो गोजोन थानाय मानसिफोरखौ आंनि गाज्रि आखलखौ दिन्थिहैनानै आंनि महरखौ दिन्थिहैनानै आं बिसोरखौ आरोबाव खुदै मुजु होबावनो गोसो गैला आंजों लोगोसे आंनि फिसाखौबो आं मोजां गियान होनो हायासै आंजों लोगोसे आंनि फिसायाबो बरबाद अराय समनि थाखाय बरबाद बेनिखायनो फिसाजोजों आंजों गोजान जायगायाव थांनोसै नों जेलनिफ्राय गबोबाय मोजां जाबाय दे जोबोर गोजोननाय मोनबाय अलम्बार नों न'आव थांनानै नों गोजोनैनो थादो आंखौ आरो फिसाजोखौ नों नोंनि जिउआव मालाबाबो लाबोफिननो नांला जों जोबोर लेथ्रा मानसि थांफिनला आङो थांफिनला जों ट्रेन गंसेयाव गाखोनानै ट्रेना बबेयाव थाबथाहैयो जोंबो बेयावनो थाबथाहैनोसै ट्रेन बायदि जोंनि जिउआ सान हर खारदोंब्लाबो मेंनाय गैला जाम्बि जाम्बि खोथा बुंनाङा नोङो गामिनि मानसिफोरा नोंजों संसार जागोन ना आं नोंजों जागोन गामिनि मानसिफोरजों मा लोब्बा नोंखौ आंनो थाखाय नांगौ नों जेसेबांखि बुं आं जेबो खोनासङा दिनै नोंखौ लोगोआव लानानैसो थांथारगोन फिसाजोआ बबेयाव थांदों बिबिया लोगो मोनदों ना मोनाखै फै फिसाजोखौ नागिरहैनो हारे नों मानो फैयाखै मा नोंनि फारसे नोंनि गोरबोआव आंखौ अननाया जोब्बाय आं थानानैबो मानो गोदाव सोराव जिउ खुंनो नागिरदों नोङो आंथ' नोंखौ मुगैयाखैना नोंखौ सेराव मोननोनो बेसेबां आं जेलाव थानाय समाव गाबबाय बायोमोन नाथाय मोनाखैमोन दा नोंखौ लोगोआव मोननानै आं बोरै खोमानानै लाबावनो आं जेरै हाया नोंबो बिदिनो हाखाया नोंनि बे खुगानि डायलग आं नोंखौ मिथिखाया नामा गोदोनिफ्रायनो जल्दि फै आबै दैजि मानोथो नोंलाय हारसिं बिथिं थाफैखो
नों सानदों नामा आंखौ रायगोन? आं राया। आबै, नों आंखौ उन उन फैफानानै होसोफैथाबबाय। आबै, नोंजों रायलायनो आं साहस मोनाखैमोन। आबै, नाथाय नोंनो अननाय रावजों आंखौ रायलायफैग्रोबाय। आबै, आंखौ निमाहा होदो। नोंसोरनि बोसोन बायदि आं जानो हायासै। नोंसोरनि बोसोनखौ आं लाखिनो हायासै। नोंसोरनि बोसोनखौ लानायमोनब्ला आं दिनै गाब्र'नाय नङामोन। आंनि अख्रि गोसोआनो आंखौ दिनै फोजोबस्रांनाय लामायाव लानानै फैबाय। आंखौ निमाहा होदो आबै, आंखौ निमाहा होदो। दैजि आबै, निमाहाखौ आंसो नोंनियाव बिनांगौ। मानो होनोब्ला नोंनि गोसोखौ बुजियालासे आंनि मेगननि फसायनायजों, आंनि गोसोनि हामजानायजों आं दिनै नोंखौ बाबुलानो हरथाबनायानो गोरोन्थि जादों। जेराव नोंहा जायजों गोसोआनो गैया बेजों नोंखौ हरथाबालाय नों बहा थानो हानो? आबै, बेयाव नोंनि जेबो दाय गैया, आंनिसो गोरोन्थि। आं जुदि नोंनि गोसोखौ एसे बुजिनानै आं नोंखौ हरामोनब्ला नों बिदि खालामनाय नङामोन। नोंनि गोसो गैयैखौ आंसो जबरदस्ति ब्रा ब्रा हरथाबनायाव नों बेबायदि जानो नांदों। आबै, नों आंनियाव निमाहा बिनो नाङा। दाया आंनिसो। आंसो नोंनाव निमाहा बिगोन आबै। आंसो नोंनि लाइफ, नोंनि संसार, नोंनि जिउ गासैखौबो जानानै होबाय। आबै, जों बिमा बिसा सानैबो एखे नाम लाबायना। गोदो आं आइखौसो बुङोमोन गाज्रि आखलनि हिन्जाव, नाथाय आंबो बे एखे महरखौनो लाबाय। जों बिमा फिसा सासेबो मोजां जायासै। जों बिमा फिसा सानैबो गाज्रि नाम लाबाय। आबै, गाज्रि होननानै सानफ्रोमबो दे गाज्रियाव थागोन बे नङा। दाबो सोलायनो सम दङ। फैदो, नोंनि मामा बाबायाबो नेनानै दङ। फैदो आबै, फैदो।